खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबायमा जिउजो फगरनाय महर लानसिनाबो दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबसिनाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो सिं सानायनि ब्लग होदोंमोन बानायदोंमोन दाखालि दाबो आपल'ड होनो मोनाखै माने मा होनबावनो आरोना नैबे ब्लगखौ बानायसिमावबो आङो बे फैनाय ब्लगखौनो माने होनो हायाखै नेटवर्कआनो जाबादि डेन्जार आरोना गैया माने लासैनो फारि फारि हानायमानि होनो नाजानोसै उफाय गैया मा खालामनो जाय जाय सिगांफ्राव नायदोंमोन मिन्थिखायो हनैहाय हासिबाव नुजालायलांबाय मा होनो न'आव फैबाथाय आंना नेटवर्कआ एसे माने गन्डगल जायो आरोना जिखियानो जादोला ओमफ्राय मुलिथ' लायदोंमोन नालाय आङो सिं सानायनिया ओमफ्राय खमायदों बहुद खमायदों दा एसे सिदा जानो हाबाय दाख्लैबो सिदा जानो हाथारामोन ना ओरै गेगाय जायोमोन दाबो नै मलम लागायनानै जि एसे गुदुं जाथों साननानै फाननानै लादों आरोना आङो ओमफ्राय आं अबेबा मोनसे ब्लग होनायावहाय आइ मा र' सना आं माने अरदाबाव ओंख्रि संदोंहाय हनै फिसाजोआसो माबा आवगायलांबाय जिरायग्रा नोंनो जिरायथ'दो आंनियाव होलाय सना होलाय ओंख्रियाबो जेबो बेदर फिसा नङा रोहो नङा अरखौ ओरैनो हाल्का हाल्कादों आङो नोहाय नो खामफ्लाय सेलायदों बिमाया दाबो जस्लंनो मानो मोजाङै हाया दे लादो खुमब्रा भाजा सुनाफोर खुमब्रा भाजा आरोना आरो दिनै निरामिसफोर नालाय नायालाय दहाय फुङावनो फानफैदोंमोन लकेलनो ओमफ्राय जाया नालाय खुमब्रा भाजा दालि संनो मा बिलाय ए बे फाइसल'खौलाय मा खालामनांगौ बाथोन बिफाङाव रज'नाय मैखुन सोर गाखुदों बाबु मिन्थिया बियो जाग्रा होननानै ओंखायनो गाखुदों खोमा लामायाव मैखुन दङ नालाय थाइजौ रानफैनायाव खुमब्रा भाजा जाय फाथो सिनाखौ दा साव मुस्किलसो ओमफ्राय आरो बेखौ मोनबाथाय खनसेनो नै ओरै दालि स्राय सुनानै लाखाबाय आं नों संगोन आं रोहोनो एबारना भाजिखौ हाननानै खेमसेनो दालिखौ लागाव आरोना थाव सेरनानै बेयावनो एकदम सुला सुलि गैया सारायाबो जासिगोनसो ओमफ्राय लाजाला नै थु फ्ला प्रभु मोनथोंसैल' आफा आंनो जेबो आया किरा बेटे सोमावदों नों आंखौसो किरा बेटे होनदोलाय मा नानि किरा बेटे होनदो गैलानो सेस दाना सुदोलाय बिमाया बेलाय माथो मालाय आराम फ्राम जाजोब्बाय दै होनसै आङो संख्रि हालदै हरखाबाय माथो नांबावगौ बेलाय माथो सिथाबलाय जेबो गैया ओंख्रि रोहो दै हरसै ओरै एसे खुसुर खासार मावलाय ओरै माबालाय सिं गेदा गेदिनो नै आंना दालियाबो फुर गोदौनानै जब्बाय आरोना अरखौ दहाय ब्लाव होदोंमोन दा खमायबाय अराबो जोंबाथाय जोंबाय जोङाबाथाय जोङा माबा देमेजसो जारला जासिगोन जानाया मोनबायानो नै गोदो गेस गैयावबा बिदिसो संनानै जायोमोन दा बबाव गेस माबाव कुकार उनावसो दा इफोरो संबाय आरो मोननोसै एसे जब्बावथोंसै ओमफ्राय मैखुन फेरलेबसिखौनो माया ओमफ्राय एंखुर माइरं गोरलैनि एंखुर दं नालाय बेजों एग्लिनो होनबावबाय दा मा होनबावनो आरो अनलाबो जानोसै होनबा ओंख्रिया बेखौ गाव बानायनोसै माने नानिया दुगैनो होननानै खालामथारबाय नालाय गाव एग्लिनोसै जाहैदों बेहायनो ओमफ्राय अरदाबाव संनायाथ' जेबो गिदिर खोथा नङा खिन्थु बे गथ'खौ लानानै बिराद दिगदार मोनो आरोना आङो ओमफ्राय माने गेसाबो आजिखालि लिमिटेडसो ना माया गिगासिनो आरोना बख'नो मोनाखै जाहैदों पस्टलिस दिन जायाखै जाहैदों ओमफ्राय जोंबो फैनाय बुरजा संजानाय जागासिनो दङना ओमफ्राय गिलु मोनबाय आरोना संख्रि एसे नाङाखै लायनो आं र' गेगाय गेगि बिदि गाहायाव जिरायबाथाय बांसिन गेगाय गेगि जायो आरोना ओमफ्राय मानसिया मानो एफा गुफुर जाखो आं गैलाहाय केमेराफ्रा मोदानफबजोब्बाय बेखौ बिदिनो दोनसै आरोना आङो ओमफ्राय थाथोंसै एसे बिखुनजो संनायखौ मोनजाबाबो सम गोजान मोनो माथो सिं सानायजों जाबजों एसे सान्थि मोनथोंसै आरोना अरदाबफ्राव जाबाय ओरैनो दोनथ'नोसै आङो रोहोनो ओमफ्राय बनफोरजों संजानाय मोनबा बुरै मानसिफ्रासो गोजोननायबो मोनोना आरो बांसिनबो अनगोन गेसफोरखौ बासायदों बनजों संदों होननानै आरोना गरमावबो जिखियानो जादोंला एसे फिसाजोखौ थुखैहैसै आं आइ माव वा दुगासिनो नोङो
गरम मोनथारबाय जाहैदों गावहा hey बायबाय नोङा दुगैखांबाय गावहा ओंखाम जाखांबाय जोंहा जाथ'वाखै रेडि फुनानै लाबाय नै नों गादो दिदार खालामनांला खाना हे र' बेनोसै ओंख्रिया ओमफ्राय नै आरोना एकदम लायासै जायानो इंखुरजों माबा पापर इंखुरजों मैखुनजों नै हाय दे हरनोसै आङो थुमनानै लागानोसै आयै सना आयै अनाखाना गथ'आ खामसालि मानजिगासिनो दंथारो ना सना बिमाया जाखां लोंखां एसे गेगा गेगि सुदों नालाय दै थै है सनाफोर गेदा गेदिबाबो दै थै थिखोबायानो आङो मैया मोनानिफ्रायनो सानसे जाखालि ओमफ्राय अखानायैल' थादों आङो अखानायैनियाबो मोनायाव सोखाजोब्बायमोन ना फुङावसो जादों नालाय अबस्थाया ओमफ्राय मैया एसे मोजां मोनबाय मैयानिफ्रायनो बिबायखौ मालाय बेसेबां आसा खालामनो बुरि मानसिबो मेंलाय लाङोना आरो आंनो सुखुथारा खालि जाबाय बुस्थुआ बारा दोनलायखो ओमफ्राय मैया सानावबो आङो बाल्थिं फिसानिफ्राय एसे खनथाम लाबोनानै लाखादों गावनो आरोना आंनो नांबाय थागौ नालाय गाराखौबो थिखोखादों आङो बेखौ सुबाय आङो बा गावहासो होदो सना होदो आं माबानोसो होदो हद थ' बैयाव नै दहाय ओंखाम जानायाव एसे फै दै गोलैनाया टेबोलथिंजाय होननाय माबा हरोहाय हा बाबारे ओइ नै खामसालिथिं माबाथिं खामसालि लायनि टेबोल सिङाव माला दै गोलैनाय ओइ नै दे बेखौ मानजिहर दे मानजिथार दे दे बाबा रोंथारबाय गथ'आ मेंबाय दे ओंखारदो आं एसे माबानोसै लेथ्रा गाव न' सुनायखौ गायोनो बेना जाम्बि गथ'ना गावनो दैखौ सुबाय एफा मोजां मावनो रोंनाय गथ'आनो बिदि जायो सुग्रा बहनै गावनो गाग्लिनानै गेन्दै गेल खालामफिनजोबो होदो सामफ्रामबो जायो सामफ्रामबो मानो जायो मैला गैया माने मैला जानायनिबो आखल गैया जोंनाव दानो बैथिं थांगोन दानो गाखागोन आरो ओरै थांबा ओरै फिउ सेन्देलखौ सुनानै फिउ थांलायगोन बिमानाबो दे ओरैबा गेद्दा गेद्दि जिरायग्रा सिखारबाथाय एकदम बोरैबा सोरजोंबा जोजानाय अहेबाव जोजानाय बायदिसो गेद्दा जालायो बाबा दान्दिसे उनाव बेलासियावनो बिमा फिसा सानैजों कबिथा गालिमोननि खांख्रिखला बागानाव खांख्रिखला मोनबाय आरोना टारगेटआ बेयाव नङामोन बोरै जाखो गेद्दा गेद्दि बिसिनावनो थाबथानानै मोनबाय आरो बारा गिदिर नङा सिबाय नै प्लास्टिकसो माबाबाय आधा केजि जालायलायगोनदां बारलायलायगोनसोदां ना मा थ' मोनानोसै नै खुरला खुसुर खासारनि उनाव आङो मा जागोन मा मागोन दा मोनायाव साननानै न'खरसे आनै मोनावसो सोंहरदोंमोन आरोना आनै नोंसिना खांख्रिखलाया मा खालामदों होननानै दंना गैया होननानै दाना आनैया गैया ओमफ्राय बिसिनिनो मादैया बुंहरबाय आं खाना हरगोन फै ओमफ्राय खान्थाल जानो फैग्रो होननानै दाना ओंखारबोबाय आङो ओमफ्राय दाना कबिथा गालि बिमा आब'जों रायज्लायहरबाय दाना थांनो जाबाय खांख्रिखला लायनो आंनाव खांख्रिखला नुवाखै नामा नों जाबाय बेस्रा खांख्रिखलाया थाइख्रिनानै दङ नालाय ओमफ्राय हरबाय आरोना खान्थाल जानायाव खिथाबोबाय खांख्रिखलाखौ नांला होननानैहाय दा गालिमोननिफ्राय गरम बोथोरनि खायला खायलि ड्रेस नालाय ब्लगाव लाजालाबाया मानसिफ्रा आं बादि खायला खायलि ओंखाराना नै आंना फास्रा जिलायलायनायखौ लानानै बेरायगासिनो दङ थांसै दाराव दे ओं लाबोबाय दा लाब जाबाय आरो मा नै खान्थालबो फ्रियाव जानानै फैबाय खांख्रिखलाबो फ्रियाव लानानै फैबाय माथो खालामनो जा दङ एसे रानलायलायनानै जाबाय दाख्लैयो माबा सबाय बिमायाबो थाइख्रिथारदोंमोन जाहैदों आं गैयियाव जोंनाबो ओमफ्राय माइयाबो बिदिनो जाख'नो हाया नालाय बोथिसे ना मा हर बोथिसे राननानै जानो मोनबाय जाहैदों दाना आं फैनानै सबाय बिमायाबो बारा थायलाहाय मिनिनानै थैगोन थाइब्रै थाइबाल' ओंखारग्रा जालायलांबाय फैजेननायावल' एसे बुरजा मोन्दोंमोन मुथासेनो बिनिफ्राय दा थायला बारा रायख'सि फैबाय होननानै खोमा दसेनाफोर मोनानि आदारालाय बेफोरनोसै ओमफ्राय आङो दा ब्लगखौबो दोनथ'नोसै दिनैनि दिना बिदिनो थांबाय सिम्पोल जा ब्लग नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामलायबाय आङो थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लगखौ फरायनो नायलांबाय गरमजों बर' जाबाय मानसिया गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच फैदो मा